एग्जाम्पल आं बेखौ देखायनो नै फिथाइया नै सारायाव देखा माछड़ा तुम्हार बात ना हो रहा मालिक का এই যে এটা কি মাছ এটা বিগেট আমি গুলো এটা এক্সট্রা দিয়ে গেলাম এটা তুমগুর বাত না এটা খাবো আমি একটা ছাড়িয়ে দিলাম এই ছাড়িয়ে দিল ওটা চিনি করি না हगारबाय 10 केजि रायजो राजाफोर देना जानांगौना बे मोनसे फुख्रिबाव आरो मोनसेया बैथिं दंबावो आरो बेयाव एसे खम हगारनोसै एसे फिसा नालाय बे बैयाव एसे बारा हगारनोसै এই লাগে না কি মাছ এটা रौ এটা আমি খামु बे जाबाय बांगालफोर गायनायमोन नायदिनै कन्डिशना ओरैबादि गाज्रि बिराद लस आरो बिसोर माने बहुत 1000 टाका लस 30 बिगासे दङमोन बाव ओमफ्राय दा आंनिखौ नायबानो जाबाय नोंथांमोना नै गैया मालानो गैया नै माने बिदि जाबाय माथो पुरा बहुत लस जाखायो आरो नै दा नायदिनै ओरैबादि पुरा जुखामा देग्लाय दा नायदिनै जायगा लायै जायगा ओरैबादि कन्डिशना गाज्रि पुरा रानजोबखाबाय बे जाबाय बांगालफ्रा गायदोंमोन आरो गैया नै माने बहुतटा लस बैयावबो बिदिनो थाक थुस दङ बिसोरथ' आंनि नुनायाव दै बोदोंमोन नाथाय मा जाखो मिथिला बिसिना बेमार जाबाय नै माने बिलाइयानो पुरा माने जस'जोब्बाय एम्फौ जादोंदां आरो ओमफ्राय पुरा रानजोब्बाय ओमफ्राय आंनिया ओइ नै पुरा सोमखोर नुहुरखायो आं 10x जुम बोनो र' नै आंना बे आंनि गोजा नै बेखौ नायदो नै ओमफ्राय माने गोरोबखाया आरो गयखौ फाइनालि 3400 हरनाय जाबाय दा बहाबा दाम बारा जानो हागौ ओरै गसाइगाव साइडथिं बिराद बारा दा आङो 35 मोनगौमोन जुदि हानना हरोबा नाथाय डाइरेक्ट कुइन्टेल हिसाबाव बिसोरखौनो हानोबाय नालाय 34 हरनाय जाबाय रायजो राजाफोर ओमफ्राय आंनिखौ नायदो नै बे जुखामा बाराबो बिराद बारदोंलै दा फिथाइखौ आं होनदों बैसागुनि सिगां हाननांगौ नङाबा बारबा बायनायनि चान्सेसा दङ नालाय ओंखायनो दा आंनि जुखामा बिदि जादों नायदो नै दहाय बांगालफोरनिया एसे सेहेराया बारा थिग नङासैना दायो नै बे जोलैया उइनारमोन माने थनै ओंखारदों आरो बे थसे ओमफ्राय गायाव थसे दङ ओमफ्राय बहाबा थथामबो ओंखारदों थथाम ओंखारनायाव थसेया सेफा जानानै थनैया थायो आरो नै बे थसेनै गोगोम जायो अबा दा बिदि जादों नोंथांमोना एसेबाबो हमनो हाबाय नुनानै ओरैहाय गिलायलांलै दाना थांनो बिराद सेसा दं सिङाव मैया मासे खारखावना होदों हारसिंनो खारदों फैसागारा दा नै रायजोफोर आंनिया बिदि जाना दङ थनै ओंखारदों आरो बेयाव बे जाबाय गदाबुरि होननायमोन जोलैया ओमफ्राय बहाबा थथाम बहाबा थनै थसे ओमफ्राय नै बिदि ओंखारदों नैलाय नै थथामावहाय आं खिथानाय बायदि बे थसे थनै बे थनैया देरबाय नैबे थसेया देरला बे सेफा जागोन ओमफ्राय जुदि थनै ओंखारबा बिराद लाब जायो आरो नोंहा मानो होनबा बे थनै ओंखारनायाबो सोनारो नोंनि हासारनि सायाव जुदि हासारा बेबायदि सोमखोर टाइमिंआव दै होनो हायोब्ला दाना होनो हायोब्ला माने बिफाङा देरनानै फिथाइयाबो देरफायो आरो ओंखायनो मेनलि मेनटेनेन्सनि सायाव आरोना मेनटेनेन्स खालामनायनि सायाव नोङो जेसेबांनो फैसा गारो एसेबांनो जाहोनो हायो दानाखौ एसेबांनो प्रडाक्टआ मोजां फैयो नै दाथ' बेनो एसेबाबो नोंथांमोना साबसिन नुबाय जानांगौ आंनिखौ दा नोंथांमोनथिंहाय रायजो राजाफ्रा माबादि गायदों एसे खिन्थाहरबानो जाबाय कमेन्ट्सआव माबादि दायो दामखौ रायलायथ'वाखै दागावबो फाननो हागौ माने ओरैबादि टाइमिंआ प्रब्लेम आंहाथ' माने एक्सुवेलि आङो माने जब मावो नालाय जेनेबा हमना ला दायो बर्थमान दा आंहा माने बेफोरबायदि एकदम गुथिखौ मेचिनाव होनानै फोराननानै माने बिदि टाइमा बिराद प्रब्लेम जाहैगोन बादि मोनखाबाय आं बै समावहाय बैसागु जोब्बा बेखौ बानायगोन नालाय प्रडाक्टखौहाय ओंखायनो जुदि मोजां दाम मोनोबा डाइरेक्ट दागावनो हरगोन आरो आं मिलायनानै नै बहुदथा गिदिर
ओरैहाय नै फुरा माने सोमखोर सोमखोर नै दा बेनोमोन दिनैनि भिउ रायजोफोर दिनैनि कारेन्ट स्टेटास दिनैहाय खै थारिख जाखोमोनथाय 4 तारिख नामा जाबाय दां एप्रिलनि ओमफ्राय आङो जेब्ला बैसागु बायोना बैसागु बायबाथाय मोनसे भिडिअ होगोन बैसागु बायबाथाय मोनसे भिडिअ होगोन आं माबादि राननाय समाव आरो दा रानथ'वाखै नालाय दा बे जाबाय दिनैनि स्टेटास दिनै 4 तारिख ओमफ्राय बैसागु बायबाथाय मोनसे मोजां भिडिअ होगोन बेनिफ्राय ओरै होनदों फिथाइया जुदि देरजोबा ना राजोबा बेखौहाय सिफायनांगौ ना माने सिफायबाथाय माने थाब फिथाइया माने रानो आरो माने सान्दुं नांगोन नालाय बहुद टेकनिक दङ आङो एसे सोलोंगासिनो दं दासो दा बेनो रायजो राजाफोर नेक्स्टआव लोगो मोनगोन टाटा बाय बाय एग्जाम्पल आं बेखौ देखायनो नै फिथाइया नै बेबायदि जायो बेबायदि नै ओमफ्राय नैबे सेप्ताया बे देरला आरो माने बिफाङा थनै ओंखारबाबो मालाबा बिदि सेप्ता जायो थसे ओमफ्राय बे देरखाला आरो बे देरसिगोन नैबेबो देरला बे देरबाय आरो बिदिनो जायो आरो मोननैयाव अबेबा मोनसेया सेप्ता जायो ओमफ्राय मोनसेल' ओंखारखायो नै बे बिराद देरगोन आरो